गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायनो लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिस कनस्टेबल एबिइउबि डिएमइ जायखिजाया साख्रिनि आन्जादफोरावनो फैथावना जेनेरेल नलेजनि माखासे सोंलुफोर। दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन, बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो सोरबाफोर जुदि आंनि जेएम बड' स्टाडि वाट्सएप ग्रुपआव जयेन जायाखैबा डिसक्रिप्शनाव लिंक दङ, लिंकआव थांनानै जयेन जाहैबानो जाबाय। आङो पिडिएफनि लिंकखौ वाट्सएप ग्रुपआव हरनाय जागोन। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ हुइच इज दा हटेस्ट स्टेट अफ इन्डिया? भारतनि गुदुंसिन रायजोआ मा होननानै सोंदों। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि राजस्थान। राजस्थानानो जाबाय भारतनि गुदुंसिन रायजो। कुइसन नाम्बार 2 आव दङ हुइच सिटि इज कल्ड दा केपिटेल अफ अरेन्ज? बबे सोहोरखौ नारें खमलानि राजथावनि बुंनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए नागपुर। नागपुरखौनो नारें खमलानि राजथावनि होननानै बुंनाय जायो। कुइसन नाम्बार 3 आव दङ वेयर वाज दा फार्स्ट पस्ट अफिस अपेन इन इन्डिया? भारतनि बबे जायगायाव गिबिसिन पस्ट अफिसखौ बेखेवजेनदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए इन कलकाता। कलकातायाव बेखेवजेननाय जादोंमोन भारतनि गिबिसिन पस्ट अफिसखौ। कुइसन नाम्बार 4 आव दङ काउ इज दा नेशनेल एनिमेल अफ हुइच कान्ट्रि? मोसौआ बबे हादरनि हादरारि जुनार? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि नेपाल। मोसौआ जाबाय नेपाल हादरनि हादरारि जुनार। कुइसन नाम्बार 5 आव दङ लाबानी एन्ड तामाशा आर फक डेन्स रिलेटेड टु हुइच स्टेट? लाबानी आरो तामाशा मोसानाया बबे रायजोजों सोमोन्दो दं? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि महाराष्ट्र। लाबाना आरो तामाशा मोसानाया महाराष्ट्र रायजोजों सोमोन्दो दङ। कुइसन नाम्बार 6 आव दङ दा साबारिमाला टेम्पल इज लकेटेड इन हुइच स्टेट अफ इन्डिया? साबारिमाला टेम्पल एबा मन्दिरा भारतनि बबे रायजोआव दं होननानै सोंदों। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि केरेल। केरेलाव दङ। कुइसन नाम्बार 7 आव दङ व्हाट वाज दा अल्ड नेम अफ स्टेट बेंक अफ इन्डिया? स्टेट बेंक अफ इन्डियानि गोजाम मुङा मा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए इम्पेरियेल बेंक अफ इन्डिया। स्टेट बेंक अफ इन्डियानि गोजाम मुङा जाहैबाय इम्पेरियेल बेंक अफ इन्डिया। कुइसन नाम्बार 8 आव दङ व्हाट इज दा कारेन्सि अफ सौदि आरबिया? सौदि आरबिया हादरनि राङा मा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि रियेल। रियेलानो जाहैबाय सौदि आरबियानि हादरारि रां। कुइसन नाम्बार 9 आव दङ हु वाज दा इन्डियान वमेन प्रेसिडेन्ट अफ दा इउनाइटेड नेशन्स जेनेरेल एसेम्बलि? जुथाइ हादोर सरासनस्रा जथुमनि भारतारि आइजो हादरगिरिया सोरमोन? बिनि फिननाया जाबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन बि विजया लक्ष्मी पन्डित। जुथाइ हादरनि सरासनस्रा जथुमनि भारतारि आइजो हादरगिरिया जाबाय विजया लक्ष्मी पन्डित। कुइसन नाम्बार 10 आव दङ व्हिच कम्पानि ओन्स दा सार्च इन्जिन गुगल? बबे कम्पानिया सार्च इन्जिन गुगलनि बिगोमा? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि आल्फाबेट। आल्फाबेटआनो जाहैबाय सार्च इन्जिन गुगलनि बिगोमा। कुइसन नाम्बार 11 आव दङ व्हिच अफ दा फलोइंग इज नट ए पार्ट अफ सेभेन सिस्टार स्टेट?
गाहायनि बबे रायजोआ 7 जन बिनानावनि रायजोआव गोग्लैया? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि उत्तर प्रदेश। उत्तर प्रदेशआ जाहैबाय 7 जन बिनानावनि गेजेराव गोग्लैया। कुइसन नम्बर 12 दङ Where was India's second largest butterfly species been found recently? बावैसो भारतनि नैथि बयनिख्रुइबो देरसिन सिख्रि फोलेरखौ बबेयाव मोननाय जादों? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि मादुराइआव मोननाय जादों। कुइसन नम्बर 13 दङ अरुणोदय मेगाजिन was first published in the अरुणोदय मेगाजिनखौ गिबिसिन दिहुनदोंमोन। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि 1846 मायथाइयाव। अरुणोदय मेगाजिनखौ 1846 मायथाइयाव गिबिसिन दिहुननाय जादोंमोन। कुइसन नम्बर 14 दङ Which of the following river is on the south bank of river ब्रह्मपुत्र? गाहायनि बबे दैमाया ब्रह्मपुत्र दैमानि खोला दिगाव दं? ब्रह्मपुत्र दैमानि खोला दिगाव थानाय दैमाखौ सोंदों। बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए दिखौआनो जाहैबाय ब्रह्मपुत्र दैमानि खोला दिगाव थानाय दैमा। कुइसन नम्बर 15 दङ How many Indian states are sharing its boundary with Nepal? भारतनि गंबेसे रायजोआ नेपालजों सिमा रानलायो? भारतनि गंबेसे रायजोआ नेपालजों सिमा रानलायो होनना बुङोबा बेनि फिननाया जादोंमोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि 5 गंबा रायजोआ नेपालजों सिमा रानलायो। बेफोर जाहैबाय सिक्किम, इउपि माने उत्तर प्रदेश, बिहार, वेस्ट बेंगल, उत्तराखंड। कुइसन नम्बर 16 दङ Where has the statue of Chhatrapati Shivaji been installed recently? बावैसो सिगां छत्रपति शिवाजीनि मुसुखाखौ बबेयाव फसंनाय जादों? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि लादाखआव फसंनाय जादों। कुइसन नम्बर 17 दङ Who was the first Indian to become of the British Parliament? ब्रिटिश संसदनि सोद्रोमा जानो हानाय गिबिसिन भारतारिया सोरमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि दादाभाई नेर'जीआनो जाहैबाय ब्रिटिश संसदनि सोद्रोमा जानो हानाय गिबिसिन भारतारि सुबुं। कुइसन नम्बर 18 दङ How many parliamentary duties are mentioned in Indian Constitution? भारतनि संबिजिराव मोनबेसे गुदि बिबानफोरखौ मुंख'नाय जादों? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि 11था। कुइसन नम्बर 19 दङ How many tiger reserves are there in Assam? आसामाव बेसेबां टाइगार रिजार्भफोर दं? आसामाव थानाय टाइगार रिजार्भफोरा जाहैबाय बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि गंब्रै दङ। कुइसन नम्बर 20 दङ Which of the following planets is called yellow planet? गाहायनि बबे ग्रहखौ गोमो ग्रह बुंनाय जायो? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि भेनुसआनो जाहैबाय बिनि फिननाय। भेनुस माने शुक्र ग्रहखौनो गोमो ग्रह बुंनाय जायो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालाम। गोजोन्थों। थेंक इउ।